खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे खौरां होनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि हेंथा बाथ्रा बुंग्रा, जेब्लायबो बर'नि हेंथा बाथ्रा बुंग्रा, बर'नि उल्था खामानि मावग्रा बिटिएडिनि क'क्राझार लकसभा समस्तिनि एमपि नब कुमार सरनियाखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ केस होनाय जाबाय लोगोफोर। स' नोंथांमोननो आं बे फिसा भिडिअनि गेजेरजों बे खौरांखौनो होनो सानदोंमोन। स' नोंथांमोना मिथिनानै मोनबाय, बुजिनानै मोनबाय नब कुमार सरनियाखौ केस होनाय जाबाय होननानै। स' बिथाङा मानो थाखाय केस होजाखो होननानै बुङोब्ला गुवाहाटी गोजौसिन बिजिरसालियाहै गुवाहाटी हाइकर्टआ साननैसो सिगाङावहाय मोनसे फोसावलाय फोसावदोंमोन। बेनो जाहैबाय बिटिएडिआव हाबसोना थानाय बर' नङै बा ट्राइबेल नङै सुबुंफोरखौहाय माने नायबिजिरनाय जागोन होननानै जा मोनसे फोसावलाय होदोंमोन। स' बे फोसावलायखौहाय नब कुमार सरनियाहै बांद्राय बाथ्रा बुंसावनानैहाय बियो फोसावदों आरो बिटिएडिआवहाय गोबां दुं हाव हाव बार सोरजिदोंमोन। स' बेनिखायनो बिथांखौहाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ केस होनाय जाबाय। स' नोंथांमोना मिथिनानै माबायदि मोनखो, गोजोननाय मोनदोंना मोनाखै, अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय।